बिटिआरआव खौसेथिनि बार बारदों। बर' हारिनि संग्रांजों जोनोम मोननाय बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ खौसेथि जानो खावलायदों बर' हारिया। नाथाय थारैनो जामारगोना इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथिया? बर' हारिनि लुबैनाय मोगथां महर मोनहोनो सोर दैदेनगिरिया गावखौ बाउसोमगोन हारिनि थाखाय? बर' हारिनि फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खावलायनाय बड'फानि सिमां आरो बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थांखिजों जोनोम मोननाय मोननै राजखान्थि दोलोआ खौसेथि जानानै हारिनि थाखाय खामानि मावलांनो हांख्रायनाय। बर'नि बिटिआर केन्द्रिक जे जोंनि बर'नि रिजनेल जे राजखान्थि हान्जा बे दैदेनगिरि आरो जोंनिनो दैदेनगिरि संग्रामि दैदेनगिरि बिथांमोनखौ फिन खेबसेबाव आरोबाव रिथेंकिं खालामनानै आवगायलांनो थाखाय आं खावलायबाय। मोगथां महर मोनगोना बे गिदिर हारिनि थांखिया? मोननै राजखान्थि दोलोआ सावरायफुबाय थानाय समावनो मोननै दोलोनि गोरोबलायनाय गैयै राव बाहायनायखौ नुहुरो हाग्रामा महिलारिनि। बिथाङा बुंदों एरै, आं बिटिसिआवनो थागोन, दिसपुराव थाङा। आङो बिटिसिआवनो थागोन, बिटिसिआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ, दिसपुराव जों जेबो खामानि गैया। बे बुंनाय बाथ्रानिफ्राय रोखा जायोदि गाव हारिनि थाखाय गंलाया, मानोना गाव जेरैखि जाया बिटिसिनि मासियावनो थागोन। थार ओंथियाव मोननै राजखान्थि दोलोआ आबुं सावरायनायनि उनावसो थिरांथा खालामो थामहिनबा गोरोबलायना थांखि लायो सोर दिसपुराव थांगोन, सोर बिटिसिआव थागोन। नाथाय बिनि सिगां बिटिसिआवनो थागोन, दिसपुराव थाङा, बेनि ओंथिया मा बेखौ रायजो राजाफोरा बिजिरनायनि सम। नाथाय गुबुन फारसे बेखौ लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बुंदोंमोन। बिथाङा बुंदों सोर दिसपुराव थागोन, सोर बिटिसिआव थागोन बेखौ सावरायनासो थि जागोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन, बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। हाग्रामा महिलारिनि गोरोबै मोनसे बिदिन्थि, बिपिएफ आरो इउपिपिएल लोगो नांनानै बिजेपिखौ फैगौ बिटिसि बिसायख'थि उननिफ्राय होखारगोन। बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना खोनासंग्रो। আৰু বিজেপিক ইয়াৰ পৰা আউট কৰিব লাগে। हारिनि इसिंनि बाथ्राखौ गुबुननो फोरमायना गावखौ बिजेपिनि नोजोराव अनसायनाय दिन्थिना इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ फोजोबनायनि राजखान्थियारि खैसारा रोखा रोखा नुसारदों। बेखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो फिननाय होदों एरै, हारिनि थाखाय खौसेथिखौ हास्थायना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खावलायनाय बादि बर' हारिखौ खौसेथि जानो नांगौ। नाथाय बिथाङा मासे जिबौनि फारनै खर' बायदि हाग्रामा महिलारिया मा ओंथियाव माबे जुक्तिजों बिथाङा बुंनो हाखो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिजेपिखौ होखारनायनि पलिसि खालामदों होनना? नाथाय बे सावरायनाया बेफोरबायदि नङामोन। सावरायनाया हारिनि थाखाय हारिखौ रैखाथि होनायसोमोन। বিজেপিক আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ পৰা উচ্ছেদ কৰিবৰ কাৰণে, মানে শেষ কৰিবৰ কাৰণে, উৎখাত কৰিবৰ কাৰণেহে আলোচনাটো কৰিছে বুলি কোৱা কথাটো খুব মানে দুৰ্ভাগ্যজনক কথা। কি যুক্তিৰ এই কথাটো ক'লে আমি নাজানো। তেওঁ যে দুমুখী কথা ক'লে, যেনেকৈ মানে এটা সাপৰ দুটা মুখ থাকে, ঠিক তেনেকৈ হাগ্ৰামাৰ কথাটো হৈছে। আমি এখেতক আচলতে বড় জাতিয়ে কি ধৰণে মই লয় নাজানো। মোৰ ফালৰ পৰা আমাৰ পাৰ্টিৰ ফালৰ পৰা এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ, আমাৰ যি ইউনিটিৰ কথা এপছৰ আহ্বান মৰ্মে, সেই ইউনিটিটো কোনোবাই বিজেপিক বিটিচিৰ পৰা উচ্ছেদ কৰাৰ কাৰণে বা কি কয় শেষ কৰাৰ কাৰণে বা খেদি পঠিওৱাৰ কাৰণে বা কংগ্ৰেছক বা কোনোবা পলিটিকেল পাৰ্টিৰ এগেইনষ্টত কাম কৰাৰ কাৰণে সেইটো আলোচনা নাছিলে। এইটো হাগ্ৰামাই কি যুক্তি লৈ পেলাই ক'লে আমি নাজানো, এইটো ৰাইজে বিচাৰ কৰিম। बिथाङा उदैयाव गुबुन बाथ्रा लानानै थगायना गुबुन बाथ्रा बुंनायखौ समाजा रेहाय होनाय नङा। थांनाय गोलाव सम बिथाङा खौसेथिखौ लुबैयिनि मोनसे सावगारि नुजादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। এসপ্তাহৰ পাছত আমাৰ চৰকাৰ আহিব,
আমুক দিনত আমি চৰকাৰ গঠন কৰিম তেনেকৈ কৈ আহিয়ে থাকে। এবাৰ কিন্তু অলপ তেওঁৰ যি প্ৰজেক্ট, এই প্ৰজেক্টটো অলপ 1.5 বছৰীয়া প্ৰজেক্ট যেন লাগিছে। 2025 চনৰ ডিচেম্বৰ মাহত আমাৰ ইলেকশ্যন হ'ব। এই ইলেকশ্যনত তেওঁ 25টা পোৱাৰ কথাটো চিন্তা কৰিছে, 2025ত 25টা পাম বুলি। যিয়ে নহওক, ঈশ্বৰে আশীৰ্বাদ কৰক, কিন্তু পাপ মনেৰে হৃদয়ত কিবা এটা লৈ পেলাই মুখত কিবা এটা ক'লে নহ'ব। সমাজে কিন্তু আজি সেইটো ৰেহাই নিদিয়ে, কিয়নো যোৱা 17 বছৰে হাগ্ৰামাই যে শান্তি বিচৰা নাছিল, সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সমন্বয় একতাটো বিচৰা নাছিল। যোৱাকালিৰ যি তেওঁৰ ভাষ্য, সেই ভাষ্যৰ দ্বাৰা মানে नाथाय बे आयदायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिसिआव थागोन ना दिल्लीयाव थांगोन ना दिसपुराव थागोन बेनि बुंनायखौ नेनानै दं रायजो राजाफोरा। बे समाव खौसेथिखौ सोर आबुं लुबैदों बेखौ रायजो राजाफोरा बिजिरनायनि सम जाबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि शोरूमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, 5 लिटार पेट्रल फ्री, फ्री एसियर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्री लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।